नै लोगोफोर मैदेरा जों थानाय खाथियाव फैनानै आरोबाव सासे मानसि बुथारफैलायबाय। जों थानाय खाथिनिनो मन्दिर खाथियाव जादों बे जाथाया। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो माबायदि बुथारा बियो। Oi, kai. Oi, pessoal, oi. ओए भाई भाग भाग ओए अरे की भाई दिखाना नहीं किया तुमसे ओए भाई पिछवाड़े जा क्या गला आदमी एक्सीडेंट के सामने ओए हां लोरे पत्थर में चला जाएगा समझ में आ रहा है क्या मानसिफ्राबो गिथारा नालाय गिदिं गिदिं नायथारो बिदियावनो बिदिनो जायो। ओ पिंको घुस ओए घुस फिर घुमाया भाई जो फिर घुमाया मरेगा मार्क्स देने इन लोग के ला ओए पोला ओए भगा उसको कला मर जाएगा बाल बिना मतलब एक वो हो जाएगा बाल इधर ओए इसको ओए जाए ओए उधर भागा नुबायना लोगोफोर माबायदि गियान लाना फैनानै बुथारनाय जायो। हट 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 ओए ओए सबक कुबा माक सबक ban सबक ban ओए सबक ban ओए ban सबक ban ओए ban ओए उठा मोरा नहीं उठा गाड़ी उठा गाड़ी ले जा गाड़ी को चला नाथाय उनाव फैदों बियो। बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो दिनै शेयार खालामना होबाय।